हाबाफारि लानाय जादों? दिनैहाय मोनसे गोजोनथाव खौरां जोंहा सराइबिल समस्तिनि सिङाव नैबे बरबादा VCDCनि सिङाव जोंना आदिबासि मोननै गामि दं। बेनिफ्राय गासिबो न'खरनिफ्राय साफा साफा बयबो गामियैनो आरोखि फैनानै दिनै UPPL दोलोनि जे नीति आरो आदर्शखौ मोजां मोननानै बिथांमोनहा जोंनावहाय जिहेतु सरकारजोंनो थानानै आरो सरकारनिफ्राय गोबां मोननांगौखिनिखौ जाहाथे मोननो हायो बेनि थाखाय बिथांमोनहा दिनै जोंनि दोलोआवहाय जइन खालामदों। आरो बेबायदिनो जोंहा सराइबिल समस्तिनि सिङावहाय गोबां आदिबासि जोंनि बिदा फंबायमोनहा सामफ्रोमबो बिदिनो खौरां लादों आरो फैबाय थानाय दिनफ्राव गोबाङैनो बिदिनो जइन जागोन। आरो बिथांमोननि जेसेबांनाखि नेतृत्वनि गेजेरजों गुबुन गुबुन दोलोफोरजों आगोल सोमोन्दो दंमोन, किन्तु दा नैबे कमप्लिटलि नयानगर होननाय आदिबासि गामिया दिनैनि दिनाव UPPLनि जोंनो थानानै हाबा मावलांनो थाखाय बिथांमोनहा थिरांथा लादों। दासान्दि UPPLआ मा थासारियाव दं? दा नोंथांमोनहानो बेखौ साबसिन मिन्थिगोन मिडियायावहाय, मानो होनब्ला नोंथांमोनहानो गोबां दाब दाब जायगायावहाय खौरांफोर लागासिनो दं। दिनैनि दिनावबो नाय गोबां दैलिक दाब दाब जे समस्ति बाहाय नोङो रोजा रोजा सुबुंफ्रा बाहाय गोबां जाथि जनगोष्ठी माने बर' सावथाल आदिबासि जिखुनु जा बेंगलि माइनरिटि गोबां मोजां मोजां जोंनि दैदेनगिरिफोरा माने गोख्रोङैहाय मावदों। आरो दिनैनि स्थितिया जोंनि बुथ लेभेलसिम UPPLनि दोलोआ ओरैबायदि स्ट्रं जाबाय आगोलफोरनिखौ नायोब्ला, मानो होनबा मोनफ्रोमबो बुथखौ जोङो गोख्रोङै मावनो दिनैहाय ओरैबायदि जे बुथफोरनि गेजेरजोंनो बुथजों जे फेमिलिफोर इनभल्भ जादों, बिथांमोननि भटआल' जुदि फैयोब्लाबो मोनफ्रोमबो बुथआव देरहानायनि बेबादि अबस्थायाव दिनैहाय UPPLआ दङ। মই প্ৰবীণ কিস্কু নয়ানগৰ গাঁৱৰ ৰাইজ মানে আজি ইয়াতে জইনিং প্ৰগ্ৰাম আছিলে, আমালোকে গ্ৰামটোৱে জইন কৰিছোঁ। আৰু প্ৰমোদ বৰুৱা ছাৰৰ কামৰ ভালৰ কাৰণে আমাৰ ইয়াতে এই পাৰ্টিটোত জইন কৰিছোঁ।